खालामनायखौ आंखौ माब्लाबाबो हमथानो हानाय नङा सोरबायदि मानसिया माबायदि कारापसन मावदों सोरबायदि माबायदि कारापसन मावाखै बेफोरबायदि माखासे डाटाया आंनि आखायावबो दङ आरो आङो बख'नो थाखाय आङो 5 मिनिट टाइम नाङा गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसिआर समफ्रामारि एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ आरो जिखि जाया मानसिया जिखि जाया दैदेनगिरिया बिसिबां मानि आंखौ नेगेटिभ बाहाया मानो फावसयनाय गैया आरो उंस्लदनाय गैया रायजोफोर जोङो नुनो मोनदों मोननै पार्टिनि गेजेरावहाय अरलायलायबाय थादों सासेया जाहैबाय इउपिपिएलनि सासेया जाहैबाय बिपिएफनि दा इउपिपिएलनि सासे मेम्बारा बावैसो सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि गामिनि मोनसे जायगायावहाय केम्पिं खालामनायावहाय बिपिएफनिफ्राय 24 जन इउपिपिएलआव जइन जानायखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन जेसया समफ्रामारिनि सोमोन्दैबो माखासे बिथाङा बेखेवनानै होदोंमोन दा बेखौ खोनानानैहाय बिपिएफ पार्टिनि सासे मेम्बार जेसया समफ्रामारि बिथाङा खर'आवहाय अर जोंनायखौ जों नुनो मोनदों बियो सहायनो हायाखै हजम खालामनो हायाखै बे इउपिपिएलनि मेम्बार बुंनायनि सायावहाय बिथाङा हजम खालामनो हायाखै जोङो बिनि बाथ्राखौ मोजाङै खोनासङोब्ला बियो इउपिपिएलनि मेम्बारखौहाय धुमखिसो होदों बिनि साख्रि मावनाय मानायफोरखौहाय गोसोखांनानै बिथाङा धुमखिसो होदों दा बे जेसया समफ्रामारिया बुंजाथावनाखा बिथाङा मानो बुंजाया जानो जोङो खोनानो मोनदों जेसया समफ्रामारिया माखासे 2 नाम्बार बिजनेस गेलेनानै बा जुवा गेलेनानै रांखौ आरजियोमोन होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों दा बेबायदि थासारिया बिपिएफनि समावल'मोन दा 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय जेब्लानाखि बिपिएफआ जेननो गोनां जाबाय बै समनिफ्रायनो बेबायदि थासारिया जोंनि बर' हारिनि समाजावहाय गैला बा बोस्रांजानायनि लामायाव दा बिसोरबायदि जुवा गेलेग्रा ताश गेलेग्रा गाज्रि परिबेसखौहाय लाबोनानैहाय 2 नाम्बारि रां आरजिग्रा मानसिफोरखौ बोस्रांनो थाखायनो इउपिपिएलआ जोनोम जादों दा जेसया समफ्रामारिया बेबायदि खामानियाव आं आगान होनो हानाय नंला साननानै बिथाङा बिपिएफ पार्टियाव जइन जादों दा बिथांनि बिपिएफ पार्टियाव जइन जानाया मेन थांखिया मा बिथाङा जाहैबाय हाग्रामा महिलारिनिफ्राय माबा मोनसे बिबान मोनगोनखौ हास्थायनानैहाय बिपिएफ पार्टियाव जइन जादों जेसया समफ्रामारिनि रायजो राजानोहाय अननाय होनाय अनसुंथाइ होनाया मेन थांखिया मामोन बिथाङा जाहाथे फैबाय थानाय समावहाय इन्डिपेन्डेन्टलि इलेक्शन गेलेयोब्ला रायजो राजाफ्रा गावखौहाय मदद खालामगोन होननानै साननानैसो बिथाङा रायजो राजानोहाय अननाय होफ्लायोमोन जों फोथायो बिथाङा अननाय होदों होननानैहाय नाथाय बिथांनि गोसोआ सिङावहाय मा बेखौहाय रायजो राजाफ्रा हमदांनो हाया दा बिथांनि गोरिब गुन्द्रानो बा लामा दालां बबेबा स्कुलनि थिं गब्लंनाय बेफोरखौहाय अनसुंथाइ होबोनायनि मेन जाहोनानो जाहैबाय बिथाङा इलेक्शनावहाय जाहाथे मेम्बार्सफोरखौहाय बुथुमनानै लानो हायो बेनि थांखि लानानैसो बियो गावनि पकेटनिफ्राय लाबो खरसा खालामनानैहाय होबोनायखौहाय जों नुनो मोनदोंमोन नाथाय बिथाङा ओरै फारसेथिंनि माबा मोनसे थांखि दङ बेखौहाय नोंथांमोना मिथिया दा बिथांनि बिजनेसा इउपिपिएल सरकार सालायनायावहाय सोलियाखिसै रायजोफोर बेहा राङा खम जाबाय रां खामायनायनि लामाया गैला बेनिखायनो बियो बेखौ नोजोर बोनानै थाबैनो बिपिएफ पार्टियावहाय जइन जानायखौ जोङो नुनो मोनदों जानो हागौ बिपिएफआ बेखौहाय बायदोंबो जानो हागौ आरो नङाब्ला जेसया समफ्रामारिया गावनि बिजनेसखौहाय रिस्टार्ट खालामफिननो हानाय बायदि जाहाथे बिपिएफ पार्टिखौ देरहाहोनो हायो गावनि अनसुंथाइ होबोनाय जायफ्रा मेम्बार बिसोरथ' जेसया समफ्रामारिखौहाय मदद होखागोनानो बिसोरखौ मोजां मोनखागोन बेनिखायनो जेसया समफ्रामारिया
सारिफाले नायदिंनानैहाय बियो BPF पार्टियाव जइन जादों। दा बिथांनि अनसुंथाइ होनायनि मेन थांखियानो जाहैबाय गावनि गाद्दिखौहाय लाबोफिननो हास्थायनाय आरो लोगोसे कास्टम बसुमतारीनि बाथ्राखौबो बुंदों। कास्टम बसुमतारीया सासे बयजोंबो सैजायै मोनफ्रोमबो पार्टिजों एरख'जानाय सासे मेम्बारशिप। बिथाङा आबसुआव मावबाय, आबसुआवबो बिथांनि मावनायखौ हामजायैनि थाखायनो बिथाङा माखासे गाद्दि लुबैनायनि थाखायनो आबसुनिफ्रायबो एरख'जाबाय आरो आबसुनिफ्राय फैनानै जिपिआव हाबबाय। जिपिआवबो बिथांखौहाय आरोबाव एरख'बाय। बिथांमोननि पार्टिया बेखौ हामजायाखिसै, हामजायैनि थाखायनो एरख'दों। हामजानायमोनब्ला मानो एरख'गौमोन? एरख'नायथ' नङामोन। दा फारसेथिं प्रहलाद ब्रह्ममोन बायदिनि चेहराखौ नायोब्ला रायजो राजानि खामानि मावग्रा बायदिखौनो नुवा। रायजोफोर गाद्दिया मोनब्लानो बिसोरो गाव गावनि उदैया सुफुंजाब्लानो बिसोरो नों आरो आंखौ रावखौबो सिनायनाय नङा। थिग बेबायदिनो जेस'या समफ्रामारियाबो गाद्दियाव जुदि जोरायोब्ला नों आं उसुंसेनि मानसिखौबो सिनायनाय नङा। नोंथांमोना चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलावहायनो सोंनानै नाय जेस'यानि केरेक्टारा माबायदि। जेस'या समफ्रामारिया गावनि एलेखाखौ गारनानै गुबुन एलेखायावसो अनसुंथाइ होयो। आंनि नुनायावब्ला आरोना, आं नुबोदों बिनि माखासे मावनाय हाबाफारिखौ आं नुबोदों। आङो जायगायाव गैयाब्लाबो आङो बिनि हाबा मावनायनि जि थांखि बेखौहाय आन्दाज लानानै बे भिडिअखौहाय बुंनाय जादों रायजोफोर। जुदि बियो पाब्लिकनि थाखाय मोजां हाबा मावग्रामोनब्ला पलिटिशियानावबो जइन जानाय नङामोन, पलिटिक्सआव जइन जानाय नङामोन, बबेबा मोनसे पार्टियाव जइन जानाय नङामोन। नोंथांमोना मिथिगौना, जेब्लानाखि जेस'या समफ्रामारिया बेंटल खाथिनि मोनसे दालां बायनायावहाय भाषण होदोंमोन, बै समावहाय बुंदों आरो बेयावल' नङा, न' सावजानायफोरनि अनसुंथाइ तेरपाल राननानै होनाय समावबो बिथाङा बाथ्रा बुंदों। आं रावनिबो पलिटिक्सजोंहाय रावजोंबो सापर्ट गैया आरो सापर्टबो जानाय नङा। रावनिबो पलिटिक्सजोंहाय आङो हेफाजाब गैया। रावनिबो आं बबेबा मोनसे पार्टिनि रां लानानै आं नोंथांमोननो होआखै। आं गावनि बेक्तिगत रांखौसो नोंथांमोननो होदों। दा नोंथांमोना नुबाय, बबेबा मोनसे पार्टि बा बबेबा मोनसे पलिटिक्सजों आं माब्लाबाबो सोमोन्दो लाया होननानै बुंनाया नायदो BPF-आव हाबबाय दा। अब्ला BPF-आ माबायदि सरकार रायजोखौ 17 बोसोर सरकार सालायबोनाय नुवा नङा नुबोबाय, साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ। जायफ्रा दासिमबो BPF-खौहाय अनसायनानै लादों आरो BPF-खौ सापर्ट खालामदों, बिथांमोना कारापसनखौ मोजां मोनग्रा बेक्तिखा आरो बिथांमोननि मावनायनि थाखायनो बर' रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जाबोखादों रायजोफोर। दा गोजोनखौ हास्थायै मानसिफ्रासो BPF-खौहाय सापर्ट खालामो। स' रायजोफोर, भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आं सानो गोबांथार गाज्रि कमेन्टआ फैखासिगोन। नो प्रब्लेम, I will accept. Okay? I don't worry. आं जेबो नांजाया, आं एक्सेप्ट खालामो। जेखि जा हरा मानो, जायखिजाया कमेन्टआनो फैया मानो, आं एक्सेप्ट खालामो। गाज्रि मानसिया गाज्रिखौ सानखायो, मोजां मानसिया मोजांखौ सानखायो। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारि।